खुलुमबाय रायजोफोर। आं मोनसे सुंद' सल' लाना फैलायबाय आरो माने दानि जुगावसो गारि मथरा हिसाब गैया आरो सानथ्र' हाया। गारि फिसा गारि गिदिर, गिदिर नायनो ना फिसा नायनो सानथ्र' हाया आरोखि। दा गोदो गोदो ओरैबादिमोन आबै आबौनि समाव माने मटर गारिफ्रानो गैयामोन, खालि लाइन ट्राक गिदिर गिदिर सानजानिफ्राय सोनाबहा थाङो, सोनाबनिफ्राय सानजाहा फैयो, बेबायदिल' गारि गिदिर नुयोमोन आरो। आरो गोदोनि मानसिया मा खालामोमोन, गारि खिफिखौनो मोनामसुलायोमोन आरो। गारि खिफिखौ हाब गोथाव मोनामदोंलै ओरै होनलायलायोमोन आरो। गोदो बेबायदि गारि मोनामसुग्रा, गारिनि उखुन्दै गनायखौ मोनामसुग्रा गोदो दंमोन आरो। माने नुफेरा नालाय गारिखौनो। बे दानि गारि फिसाफोरखौथ' नुखाया, गारि गिदिर गारि फिसा नुवा, खालि लाइन ट्राकल' नुयोमोन आरो, बेबायदिमोन। ओमफ्राय बास दंमोन आरो गोदो, बास गिदिर। बे बासखौ सार्भिस होनना बुङोमोन आरो, सार्भिस होननानै बुङोमोन। ओरैबायदिमोन बे सार्भिसा, माने खथानै थालायलायोमोन आरो। आफार लवार होननाय दंमोन। आफाराव एसे दावखोयोब्ला माने 10 फैसा बारा, सारेना बारा बेबायदि नांगौमोन आरो। ओमफ्राय लवाराव जिरायबा माने एसे खम गोग्लैयोमोन आरो। ओरैबायदि गारि गंसेयावनो आफार लवार दं नालाय, दा बेयावनो एसे सिगांबानो सारेना आथोना बारा नाङोमोन आरो। दा बेबायदिमोन आरोखि गोदो गारिया। आरो गोदो गारिया स्टार्ट खालामामोन, ड्राइभारा माने ब्रेक गानोसै, हेन्देल हमसै। हिन्दिमेन होनना दङमोन आरो। हिन्दिमेना लहा खेंखायखाय गोलाव लानानै खर'जों सोनानैसो फिदिङोमोन आरो। गोदो जेनेरेटर फिदिंनाय बायदि फिदिङोमोन, होमब्लासो स्टार्ट जायोमोन गोदोनि सार्भिस मथरा आरोखि। सिगांजों लहा खेंखाय सोनोसै, स्टार्ट खालामबाथाय होमब्लासो स्टार्ट जानोसै, होमबाना ड्राइभारा सालायनोसै आरो। ड्राइभारखौ ओरैबादि गोदो सनमान होयोमोन, ड्राइभारखौनो होनबावामोन, ओरैबादि गारि सालायग्रा गोरों, बिराद एकदम गारि मोजां सालायो, ओरैबादि ड्राइभारखौ सनमान होयोमोन आरो, गिलु बालु सनमान होयोमोन गोदोनि ड्राइभारखौ। दाथ' सनमान गैला। ओइ ड्राइभार गोख्रै हगार, गोख्रै सालाय, मा ड्राइभार बाहादुरि, बेफोरबायदि दाना होनो आरो। गोदो एखेबारे सार्भिस मथर सालायनाय समाव ड्राइभारखौ ओरैबादि सनमान दोनोमोन, गिलु बालु सनमान दोनोमोन आरोखि। आरो भाराफ्राबो खममोन, फैसा खुस्रा एखेबारे ज्राव ज्राव सेखारा मना गोलाव सुनानै फैसा लाग्रा दङमोन आरो। गासिबो खुस्रामोन, बिदिनो 10 फैसा 20 फैसा सारेना आथोना बेबायदि माने खुस्रा दंमोन आरो गोदो। ओरैबायदि बङाइनिफ्राय क'क्राझारसिम थांनायावनो गारि भारा हयथ' 12 ना 60 फैसाल'मोन आरो, बेफोरबायदिमोन। ओरैबायदि दिनमोन आरो बियो, खालि खुस्रा खालि खुस्रा। बे समाव बाजारफोरखौ जायोमोनब्ला नोङो सेरखम मानसिब्ला थाइसे थाखा जुदि दंसै नोङो बङाइगावखौ बेरायजोबनानै फैनो हायोमोन, क'क्राझारखौनो बेरायजोबनानै फैनो हायोमोन थाइसे फैसाजोंनो, ओरैबायदि आरोखि। नोङो बङाइगावआव क'क्राझाराव नोङो जुदि सिंग्रा जायोब्ला सिंग्राजों साहाजों 30 फैसा गाहामल'मोन आरो। दा नायदो आरो 30 फैसा बोजों 15 फैसा बोजों। बङाइगावसिम सासे मानसि थांनांगौबा दा 200 250 300 नङाब्लानो माने थांनोबो हाला फैनोबो हाला आरो। गोदो बेबायदिमोन। मारात्मक गारि भारानि दामाबो खममोन बे समाव, माइरं दैरंनि दामाबो खममोन, नाफ्राबो दामा खममोन, आथा मैदानि दामफ्राबो खममोन गोदोनि दिनाव, बेफोरबायदिमोन आरो। खम सैथो जुग थांबाय बियो, हाबा हाबाबनो बिराद सैथो जुग थांबाय। दा बोराय बुरैया खोन्थानो रोंगौ आरो। गोदो बथलफोरखौ बेग मनायाव सोआमोन, बथलखौ दिंग्रिखौ गोदोनाव खायोमोन, ओमफ्राय बोराय बुरैया बावखा लायोमोन, बोराया बावखायाव बानोमोन। जुदि केरासिन बथल थाव गोथां बथल लाबोबाय होमबा बथला बे दिन्दां खानाय नालाय ख्रिं ख्रिं गाबलाय लायोमोन आरो। ओरैबादि सैथो दिनखौ बबाव मोनफिनबावनो। हाबाब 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 खुनुरुखुम नों बाजार खालामनो जुदि नोंनाव थाइसे थाबाय थाइनै थाबाय बेजोंनो बाजार मोनसे जायोमोन आरोखि। ओरैबादि सैथो दिना थांबाय आरो माने दामफ्रा खममोन। खम मालाय मा जानो, थाखा फैसा बिराद अभाबमोन, बिराद अभाबमोन। थाइसे थाखाखौनो मोनामोन, थाइसे थाखा मोननोनो दरथा लानांगौमोन, सोरनावबा दाहार बुरनांगौमोन। ओरैबादि माने थाखा फैसाया अभाबमोन आरो बिराद खममोन। बेबायदिनि थाखायनो थाइसे थाइनैनि थाखायनो सानफामानि हाजिरा मुजिरा सोरबाबो मावनांगौमोन आरो। गारि मथरखौथ' नों नुनोनो मोनखाया, बारा गारि मथर नों नुनोनो मोनखाया, गारि मथरा बारा गैखाया, बेबायदिमोन आरो। दा रायजोफोर आङो क'क्राझार बङाइखौल' होनाखै, सारा जायगायावनो गारिया खममोन आरो। दानि फिसा फिसौ गारि हेन थेन बायदिसिना सानथ्र'हायै गारिया बै समाव गैयामोन। खालि ट्राक नुयोमोन, ओमफ्राय सार्भिस होननानै बुङोमोन, बाइक आरो सार्भिस बेबायदि नुयोमोन। बिनि उनावसो नै लासै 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 गारियाबो एरबाय, मानसि संखियाबो एरबाय, थाखा फैसाबो दाम बारा जाबाय, ओरैबायदि आरोखि। दा खुस्रा फैसाखौ नुनो नागिरला, खुस्रा फैसाखौ लानोसो नागिरबावला आरोखि। ओरैबायदि सैथो दिना थांबाय आरो। नंथारगौ रायजोफोर, हयथ' नोंसोर नङा जानो सानगोन, गोदो ओरैबायदि सान्थि, ओरैबायदि माने अभाबमोन आरोखि। अभाबबो अभाब, फैसायाबो खममोन, दामाबो खममोन, बेफोरबायदि आरोखि। ओरैबायदि दिन थांबाय। दा बेखौ दानि मानसिफ्रा नंखाय होनगोन, नङा सानगोन आरो। खिन्थु दाबो बोराय बुरैनाव सों, एखेबारे गोदोनि बावखा फिसायाव बथल दिन्दां दिन्दां गाबबोलायनाय, ख्रिं ख्रिं बुजाबनानै माने गाबबोलायनाय बेबायदि दिनमोन। ओरैबादि गोदो गारलाखौ गारला होननाय दंमोन, गारलाखौ थफि हेबोमोन, खुरै हेबोमोन, थफि बायदिसिना हेबनानै हमोमोन गोदोनि दाहोनाफ्रा। गारनाखौ गारला होनना बुङोमोन आरोखि। गारलाखौ माने जेरनोसै, थफि हेबनोसै, बेफोरबायदि थफि हेबनानै खुरै बानायोमोन, थफि हमनानै एखेबारे थफि बानायोमोन, बायदिसिना बानायोमोन आरोखि गारलाजोंनो। गोदो दिना बेबायदिमोन आरोखि। बे बायदिसिना एखेबारे माबाफ्रा गैया नालाय, दा बेफोरबायदिनो गारलाफोरखौ थफि हेबनानैनो हमोमोन आरो। बिरनाखौ गोदो हासिब बानायोमोन, बर'आबो बानायोमोन, दा सावथालफोरनावल' दंसै आरोखि। बिरना होनना बुङो आरोखि। नै दा बिरना फुनाय दिना फैनोसै आरोखि। खासि बिबाराबो बारबाय, बारनोसैयानो नै, ओमफ्राय बिरनाफ्राबो मोनजेननोसै आरोखि मिसिंफ्राव। बिरना होननानै दंमोन। बेबायदिनो अनेक बुस्थु दंमोन, थाराय होननाय दंमोन, बिरना होननाय दंमोन। थारायनि बिजौखौ जायोमोन गोदो, एवनानै जायोमोन, बिराद गोथावमोन आरोखि गारलानि बिजौआ। बिदिनो थारायफ्राबो जेरनानै एखेबारे बिराद मोजां जायोमोन थारायफोरखौ। बेफोर थारायफोरखौबो नुनो मोनला, आरो बिरनाफोरखौबो नुनो मोनला। सिला आसिगुर होनना बुङो, बोन्दों गोलाव गोलाव माननानै, बेफोरखौबो माने नांगौ खामानियाव बाहायोमोन आरो। बेफोरबायदिमोन। बे गारलाखौथ' फिसा फिसा दुरुं बानायनानैबो माने जिखाय खायोमोन, खबाइ खायोमोन, सान्द्रि खायोमोन, संग्राय खायोमोन। बे बिरना माबा थारायनि थाराय बिजौआ जोबोद खामानियाव होयोमोन आरो। आरो गोदोथ' न'आ फेराइसो खायोमोन नालाय, बे न' फेराइयाव थारायखौ लायो, माबाखौ बिरनाखौ थारायखौ लायोमोन आरोखि, थाराय लायोमोन। बेफोरबायदि थारायजोंनो न' खानानै थायोमोन। बायदिसिना खामानियाव थाराया माबाया बिरना थाराया सोलियोमोन आरो। बेफोरबायदिमोन अनेक रोखोम गोदोनि रायजो जानाया। सादा सिदाजोंनो जाबोबाय, एखेबारे हाग्रानि जिनिसफोरजोंनो दुरुं बानायनानै न' खाबाय। आरो दुरुं खाग्रा मोनसे बोन्दों दंबावो, बे बोन्दोंखौ लायो आरो। बे बोन्दोंजोंनो गोदोनि मानसिफ्रा बोराय बुरैया न'खौ खायोमोन। बिराद मोजां बोन्दोंमोन बेयो। अरनबारि हाग्रायाव लायबाय, लायनानै न'आव लाबोबाय, सोमहाबबाय, बेजों न'आ खादो, फेराय खादो, उखुम खादो। गोदोथ' थुरि जिगाबसोमोन नालाय, बे माने दुरुंजोंनो खायोब्ला 6 बोसोर 10 बोसोर बेफोरबायदि थाङोमोन आरो। ओरैबायदिमोन गोदो हाग्रानि दुरुंफोरजोंनो खायोमोन। नै दासो प्लास्टिक बायदिसिना अनेक रखम नुबाय। गोदो खुनु प्लास्टिकनि जिनिसखौनो नुफेरामोन आरो। बस्था, फाथो दुरुंनि बस्था आरो। फाथो दुरुङाबो बिदिनो बहुद खामानि होयोमोन। सलजरिनो, हालाव माबानो, मा होनो बे नांगाल सोग्रा लेंग्रानो, बायदिसिना बोरमा खानाय, अमा खानाय, बायदिसिना न' खानाय, मा खानायावबो बियो सोलिजोबोमोन रायजोफोर। नोंथांमोना दा नंखाय सानगोन, बे बोराय बुरैया दाबो गोसोखांगोन आरो बिसोरो माबायदि सोलिबोदों, बोराय बुरैया गावस्रा गोसोआव दंखायो रायजोफोर। दा बेखौनो आं गोसोखांनानै आङो दानि माबाफोरखौ रोङा, रोंब्लाबो आं बुंनाय नङा आरो। आं गोदोनि बबे खनायाव मा जादोंमोन, बबे खनायाव मा मैगं जायोमोन, बेफोरखौसो आं बुंनो थांदों। खम नाम दंमोन गोदो मैगंफ्रा, हाबाब लाफा सायख'नो, खेरा दाफिनिनो, मास गादेबनो, सिबुंनो, अनेक रखम एखेबारे दंमोन। मान्देनो अनेक रखम सानथ्र'हायै मैगं दंमोन। गाम्बारि बिबारखौबो गोदो अनलाजों जायोमोन रायजोफोर। ओमफ्राय थाराय बिजौखौथ' जाखायो, आरो बिनिफ्राय मैखुन, हाग्रायाव मैखुन रज'योमोन। मालाय हारिया जायोना जायामोन आं बेखौ मिन्थिया। मैखुना ओरैबायदि दंमोन, मैखुन थंग्ला दंमोन, मैखुन फिसा दंमोन, मैखुन मिडियाम दंमोन, मैखुन बिबु दंमोन आरो। मैखुना अनेक नाम दंमोन आरो। आरो सानथ्र'हायै हाग्रायाव अलदद, बुरै सिब्रु बायदि रोखोम मैगङा हाग्रायाव मोनजोबोमोन। गोदोनि बोराय बुरैया बेफोरजोंनो फिसा फिसौ खांदों रायजोफोर। दा बेखायनो जोंनि गोदोनि आइ आफा बोराय बुरैया सोरबा दङब्ला, नायदोंब्ला, नाय नंगौ ना नङा, नोंथांमोना अनोब्ला आंखौ भुलफोर बुंदोंब्ला निमाहा होनानै आं नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जादों। आं बेफोर पुरनजिनि गोदोनि मैगं थाइगं, गारि गाखोनाय बेफोरखौनो आङो बुंदों आरो। आरो बेफोरबायदिनो गारि गाखोनायाबो मासाव खेबसे बा बोसोराव बोसोरथामाव खेबसे बेफोरबायदिमोन। आरो बिहावनाव थांनांगौब्ला, बिजामादैनाव थांनांगौब्ला थाबायनानैसो थाङोमोन गोदो, गारि मथरा खममोन नालाय, बेबायदिमोन आरो। बिराद माने खममोन, खम माने गैखाया नालाय, थाबायनानै थाङोमोन, थाबायनानै फैयोमोन। लामायाव नों सोंदो अबाव थाङामोन होननानै, ओइ बिजामादैनाव थांदोंमोन आं। अबाव? बिराद गोजान बिजामादैया ओरै होननानै। थाबायनायाव बेसे गोबाव लागोन? हाब आं फुङावनो ओंखारबाय, दा मोना मोनासो सहैगोन ओरै होनलायलायोमोन। दानि मानसियाथ' थाबायला, ओइ ससे 1 मिटारब्लानो, 1 किल'मिटारब्लानो, 2 किल'मिटारबानो गारि गाखोयो, माने गारिया मेरला नालाय, बेबायदि आरो। आच्चा रायजोफोर, गोदोनि बोराय बुरै आइ आफा दंब्ला नोंथांमोना नायनानै नोंथांमोना माने मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामना हो। आरो आङो गोदानखौ रोङा, दानि मुगानि माने बायदि रोखोमखौ आं रोङा, रोंब्लाबो आं होननाय नङा, आं फुरानाखौसो गोदोनि जाथायफोरखौसो आं बुङो। गोरोन्थि जादोंब्ला निमाहा रायजोफोर, आं एसेयावनो दोनथ'बाय, गोजोन्थों।